खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै पुलिस बिफाननि गन्थं हादों मंगलदैनि माखासे पुलिसनि आखाइनिफ्रायनो खारग'बाय केडिया जाय सीसीटीवी केमेरायाव नुजाथिदों सिगां केडिया खारदों उन पुलिसफ्रा केडिखौ होसोदों मंगलदैनि जोबथेसालियाव लांबाय थानाय समावनो सासे केडिया पुलिसनि आखाइनिफ्राय खारदों जोबथेसालिनिफ्राय बिजिरसालि फारसे लानानै थांबाय थानाय समावनो दायनिगिरि राशिदुल इस्लामा पुलिसनि आखाइनिफ्राय खारदों फोरमायथिनाय बायदिब्ला राशिदुल इस्लामनि हेंथायै धुला पुलिस थानायाव पक्स' आइननि सिङाव एजाहार होनाय जादोंमोन जायनि जाहोनाव जोबथेसालिनिफ्राय कोर्ट फारसे राशिदुल इस्लामखौ लानानै थांदोंमोन नाथाय बेयावनो राशिदुल इस्लामा पुलिसनि आखाइनिफ्रायनो खारदों कार्बि आरो बर'फोरनि गेजेराव दावराव जानायखौ नोंथाङाबो ससियेल मिडियाफोराव नुबायना कार्बि आंलंआव कार्बिफोरा बर'फोरखौ होखारनाय आरो बुलाय सोलाय जानाय बेबायदि भिडिअ'आ दा समाज बिजोङाव गोसारदों थारैनो कार्बि आंलंआव मा जामारदों बेखौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोदों फोरमायथिदों दि नाहरगुन ओनसोलाव दाग नाम्बार 229 आव 5 बिघा हा दं नाथाय बे हाखौ आगस्टिन मुंनि सुबुङा गावनि खालामनो थाखाय थांनाय 2020 मायथाइयावनो मोनानि समावनो बिजेपिनि केम्प बानायदों बेखौ नुनानै अखानायै रायजो राजाफ्रा हेंथा होदोंमोन जेराव गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो बे हाखौ लानानै एफआइआरबो होनाय जादोंमोन आरो सिभिल एसडिएमनिफ्राय बिजिरनाय मोनदोंमोन केस सोलिफुबाय थानाय समाव हा दखल खालामग्रा सुबुंखौ हाजिर जानो थाखाय गोबां खेब लेंहरनाय जादोंमोन नाथाय खेबसेबो नुजाथिफैयाखै आरो फोरमान बिलाइफोरबो होफैयाखै नाथाय बे हाया 150 दाग नाम्बार होनानै दाबि खालामबोबाय थादों जायनि लकेशना गुबुनावसो होनानै फोरमायथियो बिथांमोनहा बे हाखौ दखल खालामनो थाखायनो माखासे कार्बिफोरजों लोगोसे नागा सुबुंफोर आरो माखासे आफादफोरखौ लोगोआव लानानै नारा नाथार सेनो नाजाफैदों जेराव बे दावराव दावसिया जादों होननानै फोरमायथिनो गोनांदि ससियेल मिडियायाव गोसारनाय बायदिब्ला कार्बि सुबुङा बर'फोरखौ बड'लेण्डआव खारनो थाखाय बुंथिदों बे कार्बि लेण्डसो ट्राइबेल लेण्ड नङा होननानै खारनो थाखाय थिननायखौ नुनो मोननाय जादों डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि प्रेसिडेन्ट जानायनि उनावनो गोख्रों जादों बिसायख'थियाव होनाय रादायखौ लाखिदों डनाल्ड ट्राम्पआ फोरमायथिनो गोनांदि डनाल्ड ट्राम्पआ बिसायख'थियाव रादाय होदोंमोन आयेन बेरेखायै आमेरिकायाव थाफैनायफोरखौ गाव गावनि हादर फारसे दोनहैफिननाय जागोन होननानै गावनि रादाय होनायखौ मावफुंदों डनाल्ड ट्राम्पआ बे लेखायै भारतनि आमेरिकायाव आयेन बेरेखायै थाहैनाय सा 205 सुबुंफोरखौ इउएसनि मिलिटारि प्लेनाव दैखांनानै भारतआव दोनफैदों इउएसनि टेक्सासआव थानाय सेन एन्टनिय'निफ्राय इउएसनि मिलिटारि प्लेनजों भारत फारसे दोनफैफिननाय जादों आरो बेबायदिनो गुबुन हादरनिफ्राय आमेरिकायाव आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ गाव गावनि हादर फारसे दोनहैफिननाय जादों थिग बेबायदिनो भारतनि आमेरिकायाव आयेन बेरेखायै थाहैनाय सा 205खौ दोनफैफिननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला 8,000 भारतनि आयेन बेरेखायै इउएसआव थाहैनायफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनाय जादों आरो बिथांमोननि सायावबो गोख्रों राहा लागोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों साफानि उनाव साफा गुगादों बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा खाम्फा बरगयारिनि उनाव फिन आरोबाव बिपिएफ दोलोआव गेदेर गुगानाय सेन्ट्रेल बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि अफजल खानआ गावनि बिबानखौ एंगारबाय सेन्ट्रेल बिपिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिबान एंगारनायजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो बिबान एंगारबाय अफजल खानआ बिबान एंगारनायनि लाइजामखौ बिथाङा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम दैथायहरदों आरो लोगोसे गोलाव सम गावनि सायाव फोथायनानै गावनो बे बिबान होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनिसिमबो साबायखर बावदों अफजल खानआ रिजाइनेसन होनायनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि गावनि खामानि आरो फालांगिनि थाखाय रिजाइनखौ होनाय जादों होननानै मख'दों बिथाङा 4 फेब्रुवारि अदेबानि मैया वर्ल्ड केन्सार डे मुलुगनां केन्सार सानमोन भारतजों लोगोसे आसामावबो फालिदों वर्ल्ड केन्सार डेखौ क'क्राझारावबो मटर साइकेल सालायनानै रेलि खालामदों गिख्रंथाव केन्सार बेरामखौ लानानै सांग्रांथि होनायजों लोगोसे केन्सार बेरामखौ माबोरैहाय होबथानो हायो बा केन्सार बेरामनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हायो बेफोरखौ लानानै सांग्रांथि होदों गिख्रंथाव केन्सार बेरामखौ लानानै बि बर'आ केन्सार इन्स्टिटिउटनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर मानिकृपा क्रिनाटार बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि थाखाय गुटखाया टाइम बम स्कुलाव फरायनाय गथ'साफोराबो गुटखा जायो जायनि थाखाय सिगाङाव 60 बोसोर बैसोबासो केन्सारखौ मोननाय जायोमोन नाथाय दा 25 निफ्राय 30 बोसोर बैसो जायोब्लानो केन्सार बेराम जानायखौ नुनो मोननाय जायो बेनि अनगायैबो 80% थांखु जाग्राफोरनि खुगायाव गुफुर बा गोजा दागो थायो बेनि 1% केन्सार जायो जाय गिख्रंथाव होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो गासै हादरावनो केन्सार बेराम बांनाया
बोसोराव 10-12%। आसामनि दैयाव आर्सेनिक थानायनि थाखायनो केन्सार जायो। आसामाव हौवाफोरनाव जाग्रा नाला, गोदोना, खुगा, लांस बेफोराव केन्सार जायो आरो हिन्जावफोरनाव ब्रेस्ट केन्सार, गलब्लाडार केन्सार आरो ओवेरियान केन्सार जायो। नाथाय दा केन्सार फाहामनो थाखाय मेडिसिना गोबां आवगायबाय होननानैबो फोरमायथियो बि बरुवा केन्सार इनस्टिट्यूटनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर मानिकृपा क्रिनाटार बिथाङा। राजखान्थियाव गोरोन्थियैसो फैफ्रांदों नामा UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया? राजखान्थिनि सायाव जेबो इन्टारेस्ट गैया आरो लुबैनायबो गैया। बे समाव फुल टाइम आबादारि बे खोथाखौ फोरमायथिदों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। राजखान्थियाव माबोरै आगान होनाय बेनि सायाव गासै खोथा फोरमायथिदों UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि बे समाव गुबुन जेबो खामानि गैया, फुल टाइम आबादारिसो। दासिम राजखान्थियाव बिबान दंब्लाबो खाफाला बबेथिं लांगोन मिथिया। थांनाय समाव बिसायख'थि गेलेनो थागथियारि जादोंमोन आरो गासैबो थुलुंगाबो होदोंमोन, नाथाय खाफाला मिलायाखै। दा राजखान्थिनि सायाव जेबो गोसो गैया आरो लुबैनायबो गैया होननानै बुंथियो राजु नार्जारिया। राजखान्थियाव बिबान दंब्लाबो राजखान्थियाव कम्फर्टेबल नङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो गाव मिथियालासै UPPL दोलोआव सोजानायजों लोगोसे UPPLनि गाहाय नेहाथारिनि बिबान होजानायखौबो फोरमायथियो बिथाङा ओरैबायदि फोरमायथिदों दि प्रमद बर' बिथाङा जेब्ला एबसु एंगारनानै UPPLआव हाबदोंमोन अब्ला प्रमद बर'जों लोगोसे बड'फानिफ्राय बिजनीआव थांफादोंसोमोन। बे समावनो राजु नार्जारिया UPPLआव हाबबाय होननानै मिटिंआव एनाउन्स खालामदों, जायखौ आं मिथियानोमोन आरो बे समाव मिटिंनि साइडआवसो आं दंमोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। आरो बेबायदिनो सानसेखालि प्रमद बर'आ फन हरनानै UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि जाबाय होननानै मिथिहोहरदों, जायखौ आं मिथियानोमोन। नाथाय गोबां खावलायनायनि थाखाय खोथाखौ मान होनानै UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि बा गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लादों होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया। नाथाय दा राजखान्थियाव जेबो इन्टारेस्ट गैया आरो लुबैनायबो गैया होननानै बुंथियो राजु नार्जारि बिथाङा। बारग' NDBफोरनो रिहेबिलिटेसन होनो थाखाय फाइनाल लिस्ट ओंखारनायाव बारग' NDBनि सोद्रोमाफोरनि गोबां मुङा थालांनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों। सोरखारा जाहाथे थाबैनो राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायदों बारग' NDBनि सोद्रोमाफ्रा। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर पुलिस थानानि सिङाव 300 NDBनि मुङा थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों, जेरावनाखि बिथांमोना खेबथाम खेबब्रै भेरिफिकेसनबो जाखाबाय होननानै फोरमायथिदों। बिथार गोरोबथानि सिगांबो उदालगुरि डिजिगनेटेड केम्पआव थानाय समावबो NOC फैखादोंमोन, नाथाय दासिमबो बिथांमोनहा रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै आरो जोबथा फारिलाइ ओंखारनायावबो बिथांमोन गासै 300नि मुङा थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सोरखारा जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखाय खावलायदों, नङाबा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरखारखौ मदद होनाय जानाय नङा होननानैबो फोरमायथिदों बारग' NDBनि सोद्रोमाफ्रा। तामुलपुर जिल्लानि अनगायैबो क'क्राझारावबो बे एखे थासारि। रिहेबिलिटेसन होनो थाखाय फाइनाल लिस्ट ओंखारनायाव गोबां बारग' NDBनि सोद्रोमानि मुंफोरा थालांनायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो सोरखारा जाहाथे बेनि सायाव थाबैनो राहा लायो बेनि थाखाय सोरखारनिसिमबो खावलायदों बारग' NDBनि सोद्रोमाफोरा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।